मोगथांखोरनि जिख्लाबसे डायरि खोन्दो 2 मैया आं मिथिगौ सोनाबनारिनि मोब्लिबसे उजिगोदान अखाफोर मोनाबिलिनि लांदां मोनफिननाय फामिनि लैथो बिखायाव गोरबोनिफ्राय जोनोम होनाय आर'सिम मेगननि आन्दोजों सुंग्रि हरनाय मुसुखा साना गोरबोखौ थाहैखुमाब्ला मटर गारिनि मोखां नायदावना दावहारुफ्रा अख्राङाव देरा लुबाय नाथाय बे दथ'खायाव थांनो हब्रानाय सोदोबनो मेंग्रुदों आं फागुननि फाख्रि बिफांखौ आरो लोगो मोनबावबाय बारानो फाग्लाथार उरायलाबायो फाखन बादिबो हाद्रि आरो बिलाइ गोरानफोरखौ बुथिंलाबायनाय मोदायथार आरो गोलैना थानाय हिफोराव जुनादारि लान्थि साराव सिन्दुर फुनलायो गोरान बारजों फोजा जायो दुब्लियाव बागदावना उन्दुनो हायै सावगारि दैसा थैज्रबनायाबो साया सिखारदों जेराव दाउ खथ्र'आ न' बानायफैदोंमोन उन्दुहाबनाय बिफां दालायाव थैसाम गेंब्रुयो बारदै सिख्लाखौ सारि होनायनि जायनि मिजिंथा थाइजौ मावलिनायाव थाखुमाना जंखायफैदों बादि बादि रावनि इसानसालिनि बोदोर बावलियाव सोरगोनि गोदान दुफावनो जुजियो आरो खामलाबनाय सान्दुंजों गेंब्रुफैयो सिफुंनि देंखोआव बखालिया नाङो रुवाथि दखरसे जोमैया गेलेयो खोलो खोलो बानो गेलेनाय साम'नि आसियाबो दा बेखौनो बोदों अब्लाबो नाथाय सियाला गावनि सायखंखौ गिनानै गियालासे गोरलै गथ'नि सोदोबजों दौलें गारहरदों होनब्ला अरगें हाजोआ सिरि मोनखांबाय थायो बेनोथ' नाराबारियाव जोंखांदों थेवबो फानफेवालि गाराङा एसेल' रानखाङो बिनि उल्थाथिं गोलैना दं जायराब हाग्रा फाख्रि बिफाङाव जखुमानाय दाउथुआ दुमथेनाय गैयैयाव गाबखांदों मानोना सिख्रा बाजोआ लांदां इखुम मोनदों सैमा दादुरा होखांनायाव हां थोनै उरायना दाउ दुलाबाथाया सोरगोनिफ्राय फैफिननो आसाया बैथा गैयै सोम्बोलि थुला हाब्रां गिजि खाजानाय मोनदाङो नावा जेन्थ'खा बेरफ्रावनाय बुब्लि गोरान बिलाइफोरनि बैथाफोरा गोजा महरै माब्लाबा हांग्रो मोन्दाजों लोगो मोनस'नो बारारिजोंलाय गोमोरलाय आखुखौ सोलोङो समाव बुंलुब बुंलुब सेरेम लांबाय फाथिना आथिया आरो नागिरलांदों बनजारनि अरजों बेबो मैहुरारिनि हरफाथोलो उस उस बेबाखौ गामिसिम अखा दामब्रानि गाङा थफा खनसायनानै आरो जानथासेयाव रुवा सेखा सौग्रावो मारामफोरा अखा थाइफ्रिना सिहोनो गोदान फुरसब रान्दि अखाफोरा आरो सोमखोर फिसा बुहुमखौ गोबां बियो गोथां फाख्रि बिफांनि साया गोलैनो नेवथा अराय अराय थोबसे गेस बेलुननि उरायलांनाय अखाफोराव नाथाय दान्दिसे उनाव बेरफ्रुदों
गारि आखासिना अब्ला निहिर थरथिं दंफां गसर बोयो। अखाफोर उन्दुनायाव दांदोंमोन आं हादि दग्ले सेरजानि थारजों गोरबोआव दोनलांनाय माला बिदां। फैगौ दैज्लां दैज्लां जोमैनि आइलि जाइलि खानाय